तो हेलो गाइस वेलकम बैक एंड आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय माबा फोथारबारि माइबारि थाबायगासिनो आरोना हाबा दोङो ओमफ्राय दा सार्चआव थांनो नायदो आंनि बे लाइफआव फार्स्ट टाइम आरोना आङो खृष्टाननि हाबा मोनजाफेराखै दिनैसिम जोनोमनिफ्राय बे आंनि फार्स्ट टाइम जागोन आरो माबोरै जायो नायनोसै दानाबा हाबाया माबोरै दानोसैना जोंनाथ' बाथौ धोरोमा बेलेग जायो नालाय दानिया ना ओमफ्राय खृष्टान धोरोमा बेलेग जायो दानिया ओमफ्राय आं नुफेराखैबो जोंनि बाथौखौथ' बिराद मोनजाखाबाय आङो खिन्थु बे आंनि फार्स्ट टाइम जागोन आरोना खृष्टाननि हाबा ओमफ्राय बेबो मासबादावसो आरोना गामि खाथियाव नङा जों आरो सिख्लाफोरा देलाय थांजोबदो आरोना जा बरायनो खैना गोदानखौ माइफ्राबो नोगोद मोजां जादों आरोना एकदमबारे ओमफ्राय ब्लग भिडिअखौथ' आं लाबोबाय थानो हायाखै आरोना लाबोबाय थानाय जाखायाखैनो मानो होनोबाथाय आं इउटुबाव टाइमखौनो होनो हाला आरोना मानो होनबाथाय थानायनि थाखाय प्रब्लेम थानायनि थाखाय बेनि थाखाय भिडिअखौ बानायनो हायाखै आंथ' सानदोंमोन आरोना इउटुब चेनेलखौ माने आं डिलिटसो खालामनो होनना सानदोंमोन आरोना गोसो सिङाव नाथाय इमान खस्थ' खालामना दिनैसिम इमान फेदेरबोनो हाबाय ओमफ्राय आरो माबोरै चेनेलखौ डिलिट खालामनो होननानै ओमफ्राय बिदिनो नाजानोसै सम मोनबाथाय होबाय थानोसै आरो सम मोनाबाथाय होला मेकआपबो खालामदों आरोना दिनै ओंखायनो एसे गुफुर नुदों खोमा मेकआप खालामनो हायाखै फाग्लासो लिपस्टिकखौ फोनदिया खिन्थु दै ओमफ्राय दैमा बारलायनांसिगोन नाला मोनसे औवानि इथिं जुदि गाब्र' नांबा सिंथिं गोलैबा सेसखा गाब्रां दाबो मोनला आरोना थाबाय आग्रो मोनला आथिं एकदम साग'लांबाय 1 किल'मिटारसो थाबायना फैबाय आरोना ओमफ्राय मोनसिगोन दा बारा गोबाव गैला बिथिं नुदों खोमा बिराद सिख्ला साफा दङ आरोना बिथिं नैथिं नै नाय गुफुर दिनै हाबाखाय मेकआप खालामना फैदो मालाय ओमफ्राय बिबारबो लाना फैदो नै बे बिबारखौ मा खालामगोनलै सोरनो अ हिन्जाव गोदानखौ ना बोरै बैनायालाय दा थेंथें आंसो गोजौसिनि मा जायो नोङो मा जायो नोंखौ आंनि फंबाय लांसिगोन नै बेनो आंसो बासथाबबाय नै बेखौ गोसोथोबाय आयै मा थेबना होयोलै हिन्जाव बायदि नुयो जाम्बि ओरैनो चार्ज मोनबाय नै मोनबाय आरोना लोगोफोर नायना लाबानो जाबाय चार्जआ नैबेनो बे चार्जआवनो थांसै दानाबा मोनसे दं नालायखौ बारना थांसै दानाबा बिथिं चार्ज जायो नै दिनै हास्थायदों रंजा बाजाहै रेङै आलो गोजोनै न'खर दानो जिउ खुंनो बेबायदि बिनि गेजेराव गावजों गाव बिथांखौ नोंनि हाबा जानाय बिसि होननानै आजावनानै दिनैनिफ्राय दुखुआव सुखुआव मोजां गाज्रि गासैयावबो गोरोबलायनानै अनलायलायनानै दिनैसिमहालागै न'खर दानो समाय लाबाय बे समायखौ आं नोंनि हाबा जानाय फिसाय खालामनो इसोरनि सिगाङाव फाखैफोर सिगाङाव समायलांनो हागोन ना बुंलांदि बेनो आरो जेबा हाबा जानायखौ नुबाय मा नुखो गासै धोन दौलतजों आरो अननायजों दिनै नोंनो बे आसाम जाबायना जाबाय न' नोङो मानो नाजावखायो बिसिमानि मा जागोन हिन्जाव अननायजों दिनै नोंनो बे गोबां मुस्रि राजे बसुमतारी आरो प्रेरणा निजोरा नार्जारी बिथांमोना इसोरनि गोथार आयेन बादि हाबा नेमखान्थि बादियै दिनै हाबा जाबाय जोथोनै लाखिगोन अरायबो नोंखौ आंनिनो आन्दोआव अराय सम नोंखौ बारहोगोन बिबारफोर नोंनि थाखैनो अरायबो खुसिनि आंनि बे लांगोनायाव तल दामनो रोङा नां दल दामनो रोङा नोंहालाय मानो दल दामनांगौ थांबाय आरोना हाबाफारिया दानाबा थांबाय थानोसै न'आव
नङा इउटुबार दैद नङा दल दाम दं गोसा गोसा दलानो टेमबायसो Ay, lo grande. Zai ni zara raja me kata julene. दल दामनो ओमफ्राय खृष्टानफोरनि हाबा जानायाबो जोंना फार्स्ट टाइम जादों आरोना ओमफ्राय नै खिथु उनाव गास बाजिजों नै जादे हाबा जाबाय बाजै गोदान मोनबाय जोंहा बाजै गोदान मोनबाय जा बाजै गोदान मोनबाय ना माथो सान्दुं गोसा गोसा हिन्जाव गोदान हौवा गोदान बरायगासिनो आरोना ओमफ्राय खिथु उनावबो थाबायलागासिनो सान्दुं गोसा गोसा गिर्जानिफ्राय बिराद गोजान जायो एसेयानो गोजानानो 2 किल'मिटारसो जायो ओमफ्राय जोंना नै बसा उन मोननांगौमोनलै Dato stanane DJ de dang se musanaya. Ha? Kunangin na. Eh, tahu. Abo. Money. Dah tahu ada apa? Sampai. Baik, mari siap aku. Siap. Sampai. Mesti tahu mas fokus tahu. Ang ada ni ayo nunggu sabtu pada mana ni? Anggu sabtu ni kan? Anggu kaya. Mana? Akan bersihkan dia dulu. Apa ni? Hai, mana? Roy, short mumbai. Sampai. Ya, mami berdua cuba saya. Ayo. Berdua lah. Bisa membayar baru cuma? Bisa membayar? Biar online ni ngerti, dan ni baik kalau jalan lain aku ni. Gede banget ya. Ayo, nak jalan lagi mak. Terbangun fair na, nagfer, hey, habayaw mana dah isina arus gabugasina na, Kristen pura mana sini kini jadna, bayang thang kaya na, bay side urunga sini. Kabar jan bay bedang Kristen hawa dah fair kemana na, din se first time fair de, din se first time dah fair na, mabri kalam jai din se first time niom pun fair dah. Kamu kusi bay. Kamu kui bay. Kamu kusi bay, kamu na dabu menjalan kamala menjaba untai. Labunan engkam jaga ki yang ke, kau siang jaga rupai nempel jaga dia. Jagan sini mana ba kau kuni ni. Nanti Pau size gaya no kau makeup kalam lagi, kelas. Ang makeup kalam agar na rin biaya lu sih pun dengar na pray ni. Ada kalau tu. Kau ni dari stick apa ni? Malam mesana mungkin sana kasih mana. Lagi das kalam langan mas bad hilai langan mesana ni. Kebi dancer dengna, kebi rapper na. Hondir beta ibi ang ma bung naik dan kamsan thang si nan thaga amrai kamsan ek naik beta de nama hane tora thang si ajeng sikar bai jane thang si pede Sana ni siang hasuna nani kepsun bana udah dui beleng nagan kamu ngalai. jane ni sikang hasuna kapsa sering badai lele ni tora jalai le beta beri sire amrai ang wasahe yaw jerena dongo bitanga angkam jabai dang mate na oke bai Ada mamia, pegasnya juga. Enggak, mamia juga. Ampai nih, kamu jangan tang naik deh. Ampai yang mau tang kasih nih. Udah nunggu kadang kadang nih. Bang kan lu kayak berapa? Apa balik? Ampai yang kamu jangan tang kasih nih. Sagan ada, bisa sih. Ampai juga. San nunggu zerai lah juga. Selai dong nih. Engkam nih kasih nih. Engkam mau bidang. Nampai mana yang kamu rang kasih nih? Nih. Ang oma betul sangat. Double naik dah ini. Berat saya betul. Boiler betul kah? Oma betul lah dengan. 다시 이가지 미국인이 하라고. 이래는 거기 두번 하건디. Lah.
जाबाय